Bubagra long live! Bubagra long live! Tibramotha long live! Tibramotha long live! Tini joining program BJP CPM Congress Secretary welcome! Welcome! Tini CPM BJP Congress Secretary welcome! Kasana mari panjang kabai kubai lang welcome! Tibramotha long live! Tibramotha long live! Tibramotha welcome! BJP তাই কংগ্রেস CPM জাকারি নাই সিনি এক্স BSc চেয়ারম্যান রাজীব দেববর্মা বনি নেতৃত্বে 395 families and 1702 voters তিনি ত্রিপুরামথাও বড়বছর most welcome বসকাগসন together जों सामं खायनाय सिनि दफानबागै चबा खायनाय खायबागै बना लामसुगो खाबायखौ लामसुगो आगामी दिनाव आं तेबा आसा खायो हाइमानो बिरोधी अलरेडी तागबो चलेम केन्द्र सुइलं थागा बन बागै सिनि आनि नेफ्यू राजीव नां बनो बेलायनो हामबाय ताइ बसकाङो संत्रक सेपनाय स्ट्रेटेजी सनामनाय बायगे संबसन आपनाय माने एसे बरफ तो बइन दिनारा जॉइनिं खालायबाय किनि 395 फेमिली नि 1702 फुटा सिनि तिपारसा सिनि थ्रु बसंनिने सिनि जयलाम ब्लक नि आन्डर सिनि जयनिं नों आगि बदल लिंक दंमोन आं आगि BJP दलनि दंमोन आरो नि एक्स BSc चेयरमैन जयलाम ब्लक नि তিনি তাম নিবাগै नों आरो बदल याखरै आरो जॉइनिं खालायबाय आरो बदल याखर मन कारण मन आ बदल कुबै तरिका हामजामा तरिका नासिले लामु खगै चालायमु बन येसि सुलायमु आबा हेन बागै आंगा जागा खाबा थागलिया आंगिनाय बबागरानि बिसिंगो कुबै नुखा गोथार नुखा अनेस्टि नुखा ताइ हादो फानि बागै जे मुभमेन्ट खायमानि आबनो सापर्ट खायनाय महाराजानि अ मुभमेन्टआ सक्सेस खायनाय बागै बिनि बनो फाननान बागै आं तिनो आरो जॉइनिं खाय ताबु गोबां मा दंखौ जे बुबागरान लगी फाया बरनले तामो मेसेज नामुस आबो सोंबाय अलरेडी कक सालायजाबो दङ सालायजायाबो दङ सिन BJP नि न सिगां नोंथांगारदि तारपरे जोंनि लगी थांनाय BC वाइज भुटान सभा आमा खायनाय गोंमा ताइबो जॉइनिं रानाय दंखौ तिनी आरो नों जॉइनिं रेफायमानि पुइलानि नि सामुं नासिं दाम दंनाय पुइला सामुं नासिंनो दफानि बागै सामुं दानानै बुबागरानि फुनुग माने आ लामाव हिमनानि ताइ सिनि तिपारसा एरियाव डेभलपमेन्ट खायनाय बागै